এর নামটা কি আছে এর নামটা রাজ নাকি আছে রাজ ইয়ার নাম নাকি রাজ হ্যাঁ কই বিয়া করছিস হ্যাঁ কোন লোক কোন লোক ওটা ধুন মোর পকেট এইটো মেন মানুহটো কোনি হয় মেন মানুহ স্টেশনৰ পৰা स्टेशनाव কি মানে जोंनि बे बङाइगावआवहाय ड्राग्स जानाय हा जों एक्सएनडीबी इउनाइटेड फराम आरो लोगोसे जिसयानि समफ्रामारि बिथांनि ग्रुप एनएलएफबी ओमफ्राय बनसु आफादनिफ्राय जों ज' जानानै जों दिनैहाय आवगोलनिफ्राय बुंना दोननाय बायदि जों ड्राग्सनि फारसे सोरबा सोरखौबा लाना खारनाय बिनि फारसेबो जोङो गोख्रों एक्सनखौ लानाय जागोन होननानै बुंखाबाय थानाय जादों थिग बेफोरबायदि जों दिनै एक्सएनडीबी इउनाइटेड फराम आरो जिसया समफ्रामारि बनसु आरो ओमफ्राय एनएलएफबी आरो गुबुन गुबुन दल संगठन दं जों ज' जानानै दिनैहाय बे नखरावहाय बर' आइजो सानै ड्राग्स जानाय ओमफ्राय बर' सेंग्रा सासे ड्राग्स जाग्रा ओमफ्राय आरो जाय मुस्लिम सम्प्रदायनि बिथाङा ड्राग्स फानफैग्रामोन बेखौ जों दिनै हमनानै पुलिसनो आखायाव गथायहरनो हानाय जादों जोङो साफ्रोमबो मानसिया हानायनि नट अनलि आफादल'नि दायित्व गैया बयहाबो बिमा बिफाबो दायित्व दङ बिदा फंबायबो दायित्व बिदाबो दायित्व दङ जे ड्राग्सआ जे जोंनि समाजखौ मोनसे खंख्ला खालामगासिनो दङ जों इक'नमिकेलि जों ड्रिभेन आउट जागासिनो दङ दिनै मोजां मोजां गथ' फरायनायफोर मोजां मोजां नोङो बिमा बिफाफ्रा दिनै खस्थ' मोनगासिनो दं बे ड्राग्सनि थाखायनो बेनिखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बिमा बिफामोनखौ खावलायगोन बिदा फंबायमोनखौ खावलायगोन बिब' बिनानावमोनखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि ड्राग्स हमनायनि हाबाफारियाव जाहाथे बाहागो लायो खालि आफादखौल' नेनानै थानो नाङा सोरबा एक्सएनडीबील' मावनो नाङा बाय सोरबा बनसुल' मावनो नाङा सोरबा आदार अर्गानाइजेसनल' मावनानै माबा गैया बयबो मावनांगौ खारन नोंनिनो फिसा आंनिनो फिसा दिनै गथ'फ्रा देरगोन लावगोन गाबोन जोंनानो गथ'आ हेम्पार जागोन बेखायनो आं लुबैगोन साफ्रोमबो जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ जाहाथे जोंनि गासिबो सिटिजेनफ्रा लायो आं बेखौनो खावलायगोन जाहाथे इक'नमिकेलि जोङो ड्रिभेन आउट जाया खारन इक'नमिकेलि जोंनि अबस्थायानो ओरैबायदि गाज्रिखा जों इक'नमिकेलि बिराद उइकखा दाथ' जोंनाव थोजासे साख्रियानो दङ थोजासे सम्पथियानो दङ जा एसे दङ हा हुजों दङ दिनै बे ड्राग्सनि फालायाव गोलैयोब्ला सानसेयावनो 4,000 5,000 एक्सपेन्डिचार खालामनांगौ जाना फैयो होमबा बिनि दुखुखौ सोर बुजिगोन बिमा बिफासो बुजियो जायहा जादों बेहासो बुजियो बेखायनो बैफोर जायैनि सिगांनो जाहाथे बयबो बाहागो लानानै बे खामानिखौ जाहाथे फोजोबनायाव बाहागो लायो दिनैनि बे जे ड्राग्स मोनदों बे बबे ट्राइबनिफ्राय हमनो हानायफोरबायदि बेयो जाबाय जोंनि एसएनडीबी फरामनिफ्राय फैदों बिथांमोना हमफैदों लोगोसे जों बनसु आफादाबो थाफादों बिथांमोनजों जों दंफायो आरो जाय समाजखौ मोजां मोनग्रा जोंनि गासै बिदा फंबाय आं नामफोरखौ मिथिजोबा बिसोरबो दंफायो बिसोरबो सान हर खाथिगासिनो दं मैया हरनिफ्रायनो बिथांमोना नाजागासिनो दङ भारा पेट्रलिं होगासिनो दङ जोंनि बिथांमोना दा बिथांमोननि नाजानायाव दिनै जोङो फिन खेबसे साक्सेसफुल जाबाय जाय मेन डिलारखौ जों मोनदारायाबाबो जाय माने बङाइगाव एरियाखौ नायो बे बिथांखौ जों हमनो हाबाय जों बेखौ दिनै जों दा पुलिसनो आखायाव गथायना होनाय जायो